दिनै 14 एप्रिल गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि 161थि गोथार जोनोम सान। बे गोथार जोनोम सानाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै साफ्रोमबो रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मान बावहरग्रोबाय। बे गोथार जोनोम सानखौ जोङो गुवाहाटी इउनिभारसिटियाव दिनैनि बे समाव खुंनो गोनांमोन, नाथाय भारत सरकारनि लकडाउन फोसावनायनि थाखाय जोङो खुंनो हायाखिसै। बे हाबाफारियावनो जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय फोसावनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था थामथि बेखौबो जों होनो गोनांमोन, बेखौबो जों होनो हायाखिसै। सम आरो खाबुखौ लानानै उननि बुब्लिफ्राव जोङो बेखौ फोसावगोन। दिनैनि बे गोथार जोनोम सानखौ लकडाउननि थाखाय जोङो गाजा गोमजायै खुंनो हायाखै। ट्रास्टनि नेहाथारि हिसाबै आङो आंनि न'खरनि सोद्रोमाफोरखौ लानानै गुरुदेवनि सावगारियाव मान बावदों। आं बुंनो सानो गुरुदेवा सासे धोरोम गुरुल' नङामोन, गुरुदेवा सासे समाज फोसाबगिरि। जोङो मिथिगौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ धोरोम फोसावनायजों लोगोसे सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थि, थुनलाइ, राव, हारिमु मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदोंमोन। बेखौ जोङो सिमान जानांगोन। गुरुदेवनि सान्थौआ जोबोरै गुवारमोन, जोबोरै गोथौमोन। दा गुरुदेवनि जि आदर्श बियो दानि गोदान समाजनि इयुन जोलैफोरनि मोनसे थुलुंगानि फुंखा। गुरुदेवनि जि आदर्श बेखौ लानानै जोङो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा समाज जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ। गुरुदेवा सल'नि बाथ्रा नङामोन। दिनैसिमबो गुरुदेवनि ब्रैथि जेनेरेसन बियायं फिसाफोर बिसोरो थांनानै दङ। बियो फोरमान जायोदि गुरुदेवा सल'नि बाथ्रा नङामोन, नंगुबै बाथ्रामोन। आरो गुरुदेवा बर' समाजनि थाखायनो गाव थैजासिम खामानि मावलांदों। गावनि न'खरनि जि धोन सम्पति, रां रुफा बेफोरखौ नेवसिनानै हानायमानि माखासे लोगोफोरखौ लानानै बर' समाजनि थाखाय खामानि मावलांदों। बिनि थाखाय जों दिनै गोग्गा जानांगोन। गुरुदेवा बै समाव खामानि मावलाङामोनब्ला, गावनि जिउखौ बावसोमामोनब्ला दिनै बर' समाजा बे थासारियाव फैगोन ना फैयामोन सन्देह दङ। मानो होननानै बुङोब्ला ब्रिटिश सरकारा बर'फोरखौ क्रिमिनेल ट्राइब हिसाबै फोसावनो नाजादोंमोन। गुबुन हारिफ्रा बर'फोरखौ गावसिनि न', दखान गला, हटेल, अफिसफोराव हाबहोआमोन, सैया सैया खालामोमोन। नाथाय गुरुदेवनि जि गोथौ सान्थौ, जि गोथार हाबा मावनाय, बेनि गेजेरजों जों दिनै बे थासारियाव बर' हिसाबै दङ। आरो गुरुदेवनि बे सान्थौआनो थारैनो जोंखौ बर' हिसाबै सोलोंथाइ बिथिङाव जौगानो खाबु होदों, रांखान्थि बिथिङाव जौगानो खाबु होदों, थुनलाइ बिथिङाव जौगानो खाबु होदों। बै समाव गुरुदेवा ब्रह्म कम्पानि गायसनलांदों, उइभिं सेन्टार खुलिलांदों, फरायसालि गायसनलांदों। बिथांनि जि मावनाय बेखौ जों बुंस'नो हाया।